ससियेल मीडियानि फेसबुकआव नंखाय एकाउन्ट खुलिनानै गुबुनखौ गाज्रि मुं फोलानो सोलो बोलो बाहायनाया आथिखालाव सरासनस्रा बाथ्रा। नाथाय ससियेल मीडियाआव नंखाय एकाउन्ट खुलिनानै गोबाङानो जोबथेसालिनि आलासि जानांबाय। बेबायदिनो मोनसे जाथाय बिटिआरनि गाहाय रमद बर'खौ फेसबुकआव गाज्रि पस्ट खालामग्रानि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होबाय। तामुलपुर लाइमोन जिल्ला UPPL दोलोआ तामुलपुर थानायाव एफआइआर होदों। मख'नो गोनांदि थांनाय 30 जुलाइआव जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै प्रमद बर'आ थै दान होदोंमोन। बे थै दान होनाय फट'खौनो लानानै 14 नं दतमा फेसबुक पेजआव प्रमद बर'नि फट'खौ एडिट खालामदों। बेनि उनाव रिप एबसु आरो रिप UPPL लिरनानै पस्ट होनायनि हेंथायै दिनै तामुलपुर जिल्ला UPPL दोलोजों लोगोसे लाइमोन गांखं हाजोआ तामुलपुर थानायाव मानहानि केस होनाय जायो। আমি তামুলপুর জিলা UPPL দলৰ তৰফৰ পৰা যুৱ শাখা আৰু পেৰেণ্টছ বডিৰ আমি তামুলপুৰ আৰক্ষী থানাত আহি উপস্থিত হৈছোঁ। এইকাৰণে যোৱা 30 তাৰিখে বাসুগাঁও গয়বাৰীত অনুষ্ঠিত ৰক্তদান শিবিৰত আমাৰ বিটিআৰৰ চিফ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই তাত ৰক্তদান কৰিছিল। সেই ৰক্তদান কৰা স্থিৰ চিত্ৰ এখনকে মানে দেৱৰগাঁও নামৰ ফেচবুক পেজ এটাত তাৰ সভাপতি BPFৰ সভাপতি সম্পাদকৰ উচতনিত এইটো এটা সন্মানীয় চিফ ছাৰক জনমানসত সেৱা প্ৰতিপন্ন কৰাৰ বাবে যি অপপ্ৰচাৰ চলাইছে তাৰ আমি গৰিহণা দিছোঁ আৰু আজিৰ তামুলপুৰ থানাত আমি এটা কেছ ৰুজু কৰিছোঁ। এই কেছটোৰ আমি অতি সোনকালে দোষীক কৰায়ত্ব কৰি উপযুক্ত শাস্তি প্ৰদান কৰাৰ বাবে আহ্বান জনাইছোঁ। তাৰোপৰি আমি সন্মানীয় DGP মহোদয়ক আমি তামুলপুৰৰ পৰা বিশেষভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ, সন্মানীয় বিটিআৰৰ চিফ মহোদয়ক যি জনমানসত সেৱা প্ৰতিপন্ন কৰাৰ যি অপচেষ্টা কৰিছে এই চেষ্টাক যাতে সফল হ'ব নোৱাৰে তেওঁলোকক অতি শীঘ্ৰে কৰায়ত্ব কৰি দৃষ্টান্তমূলক শাস্তি প্ৰদান কৰাৰ বাবে আমি UPPL দল তামুলপুৰ জিলাৰ তৰফৰ পৰা দাবী জনাইছোঁ। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।